सानसेनि हाबाफारि लानानै बासबारि H.N.M कलेजाव फ्रेशमेन ससियेल डेखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। नोंगौ क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय H.N.M मोसाहारि कलेजनि फरायसाफोरनि बानजायनायाव दिनैनि बे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबलाङो। मख'नो गोनांदि दिनैनि बे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव मेल बेखेवगिरि महरै नुजाथिफैयो बासबारि गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि H.N.M ब्रह्म बिथाङा लोगोसे गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो गसाइगाव कलेजनि फोरोंगिरि प्रदीप कुमार दास बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो बासबारि H.N.M कलेजनि गाहाय फोरोंगिरि रमेन्द्र नाथ रय बिथाङा। मख'नो गोनांदि दिनैनि बे फ्रेशमेन ससियेल डेआव साबसिन फाव खालामनो हानानै मिस्टार फ्रेशार्सखौ मोननो हायो पिंकु ब्रह्म बिथाङा लोगोसे मिस फ्रेशार्सखौ मोननो हायो मौसुमि ब्रह्मआ। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।